हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोलायबाय आरोना लोगोफोर अखा हालायबाय आरोना दिनै ओमफ्राय आङो मैया फुजानि भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय आङो दिनै होखांबाय आरोना आङो फुजा होखांनायजों अखा हानायजों आरोना अखा हाफुबाय नै बिराद अखा हाबाय आरोना ओमफ्राय आङो फुजा होनायखौ देखायबाय थायासै लोगोफोर नोंसिनो आं माने भिडिअ हमना होग्राबो गैया रावबो गैया आंना हासबेन्डआबो बेलेगावसो थांदों नालाय ओमफ्रायो माने रावबो भिडिअ हमना होग्रा गैया ओमफ्राय फिसालायाबो रोङा ओंखायनो आंनि माने बावनाय खिनायखौ आं जेबो देखायनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा बावखांबाय ओमफ्राय दा आङो जानोसै आरोना बावखांबाय नालाय दिनै आं फार्स्ट स्टार्टिं जासिगोन थाइजौ खान्थाल माबा आरो लोगोफोर आङो बेफोरबायदि इसोरनि थाखाय मानिनांगौनि आंहाबो माबा दङ काहिनि दं लोगोफोर इसोरनि थिननाय बायदि सब खामानिखौ मावनांगौ गोनां जायो आङो माने आंहाबो माबा काहिनि दं आरो लोगोफोर बेखौ आं फोरमायनो गोसो गैया बावथाय मुवा गोबां खरसा खालामनांगौ जायो माने बोसोर बोसोर माने फुजा फैबानो होनांगौ जायो आं बेखौ फोरमायनो गोसो गैया लोगोफोर दा लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो आरोना आं माखासे फिथाइ सामथाइखौ मोनासै माने लेथुखु लेसु माबा माबि फिथाइ सामथाइखौ आं मोनासै आरोना जि मोनदों आं बेखौनो होबाय इसोरा नोंनि गोसोआ गोथारबानो जि एसे होयो बेखौ गोजोनो जों मानसियासो गोबां लुबैनाया बारा आरोना बिनिखायनो इसोरखौ गोसो गोथारै गावनि गाबखांनाय थानांगौ आरो इसोरखौ नोंहा फोथायनाय दङबा इसोरा मालाबाबो नों फिथाइ सामथाइ गैयाब्लाबो बावथाय मुवा गैयाब्लाबो नोंनि गोसोआ गोथारबा इसोरा निस्सय नोंखौ बोर सारस्रिखायो इसोरखौ माने मानसिफ्रा खायसे मानसिया खैफोद जाबाल' दुखु जाबाल' माने मा होनो सिबियो माने इसोर नागिरो बिदि नङा मा होनो जेब्लायबो इसोरखौ नोङो रंजानाय जानाय लोंनाय थानाय जिरायनाय उन्दुनाय जेब्लायबो इसोरखौ नोङो गाबज्रिनो हायोब्ला मोजां मानो होनब्ला नों खैफोद जायोब्लाल' दुखु जायोब्लाल' इसोरखौ गाबज्रिनाया बे नङा जेब्लायबो नोङो गोसोआ गोथार जानांगोन इसोरनि फारसे नोंहा गाबखांनाय थानांगोन जेब्लायबो अब्लानो नोंनि इसोरा नोंखौ निस्सय नायगोन आरो खैफोदनिफ्राय रैखा खालामगोन आरोना आंनि जिउआवबो जाथाय जानानै थांदों लोगोफोर बुहुद गिदिर घटना माने इसोर फैनायावनो आरोना आंनि जिउआवबो जाथाय जानानै थांदों आं बेखौ ससियेल मिडियायाव फोरमायनो गोसो खोमसि फोथायनाय मा फोथायनाय खोथा बुङो नालाय ओंखायनो बिनिखायनो आं फोरमायनो गोसो गैया आरोना आंनि गोरबोआवबो जानानै दं आं जानानै फैदों बुहुद दुखु खस्थ' सहायनांदों माने इसोरा नोंगौ सैथो फैयो नोंगौ आत्मायाव बे फैनायनि गेजेरावबो बुहुद खोथा दङ बेखौ आङो दा सौसिलांनो हाबाय बिनिफ्राय आङो देरहासार जानो हाबाय आं दा आं मोजां मानसि जानो हाफिनबाय आरोना आं जानाय समावथ' आं गोबां खस्थ' दुखु माने ओरैबायदि फिसाना हौवा आं माने थाल मोनि जालांदों आरोना ओमफ्रायो आं गोबां खोथाखौ बुंनो सानला सहायनांदों माने फाग्लि बायदि खालामजादों फाग्लि बायदि खालामनानै आंखौ माने हुस गैयि खालामदों ओमफ्राय बेफोरबायदि दुखु खस्थ' जानानै थांबाय आरोना आंनि जिउआवबो गोबां बिनि थाखायनो आं दा इसोरखौ आङो उन्दै समनिफ्रायनो माने सिबियाबाबो जेनेबा माबाया खुलुमाबाबो आंनि गोसोआव माने इसोर दं होनना फोथायनानै आं इसोरखौ जोबोद गियोमोन आरो बे गिनायजों लोगोसेनो दा आंनि जिउआव माने दा संसार जानायनि बेलायाव माने इसोरा आंजों फैदों आं बै समावबो आङो इसोरखौ खुलुमनो रोङामोन माने इसोरखौ खुलुमो फोथायो आङो जोंनि आफा बोराइ बाथौआव जि आलारि बाथि सावो बेखौल' आं सावोमोन आरोना ओमफ्रायो मा होननांगौ मा बुंनांगौ आं माने जेबो माबा गैया आरो खिन्थु आं इसोरनि फारसे जोबोद गिनाय दंमोन आरोना आं माबा मोनसे गलथि मावोब्ला माबा मोनसे जागोन नामा होननानै आं बिराद गियो आरोना इसोरनि फारसे ओमफ्राय बिदिनो फैबाय थाबाय दा आं फिसा मोनबाय फिसाया दा 10 बोसोर हाबबाय ओमफ्राय आङो फिसालाया माने एसे देरफु माने क्लास 1 ना मायावनो आं माने बेफोरबायदि घटना जादों आरोना इसोरनि बोर मोननानैसो दिनै आङो देरहासार जाबोदों गामिनि मानसिफ्राबो आंनि थाखाय बिराद मोनसे समाव दुखु खस्थ' सहायनांदों आरोना गामिनि मानसिफोरखौ आं माने नङैखौबो बुंहोदों आंखौ
ओरैबायदि माने गाज्रि बुस्थुआ माने जोंनि आत्मायाव इसोरा फैदोंब्लाबो फार्स्ट आं बेखौ फोरमायला फैयो नंगौ इसोरा आत्मायाव जोंनि जिउआव फैयो आं बेखौ फोरमायजोबला बुहुद फोरमायनांगौआ भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आं फोरमायला बिदिब्ला आङो माने फिथाइखौ जाग्रोनोसै आरो दै नायलांबाय थादो जानोसै आरो लोगोफोर बेखिनिखौ आं जानोसै दा रानाखै नै आंना जै अखा हाबाय मारे ओमफ्राय मोदानजोब्बायसो आं जानोसै आरो लोगोफोर मा होनो इसोर सिबिनायावथ' माने जायहा इसोरखौ फोथायनाय दं बा इसोरनि फारसे गाबखांनाय दं लोगोफोर निस्सय इसोरा बोर सारस्रिखायो इसोरा नोंजों लोगोसे थाफाखायो इसोरा जेब्लायबो दङ नोङो जेरावखि थाङा इसोरखौ नोङो गाबज्रि इसोरानो नोंजों लोगोसे दं इसोरानो जोनोम होदों माने हाग्रा फांसेखौबाबो नोङो इसोर साननानै नोङो आत्माजों इसोरखौ गाबज्रिनांगोन ख्रिस्टान जा ब्रह्म जा हिन्दु जा सोरबा गोबां धर्म दङ लोगोफोर ओमफ्राय बेखौ आङो बुंनो गोसो गैया जायहा जायनि धर्मखौ सिबिनानै साक्सेसफुल मोनदों बा मोजां मोनदों बेजोंनो थांनानै दं बयबो सिबि लोगोफोर जेब्लायबो इसोरखौ जानायनि लोंनायनि रंजानायनि खुसि गाबज्रिनो हायोब्ला मोजां जेब्लायबो नों इसोरखौ दुखुनि समावल' गाबज्रिबा जानाय नङा जेब्लायबो नोंनो इसोरनि फारसे फोथायनाय थानांगोन इसोरनि फारसे गिनाय थानांगोन लोगोफोर अब्लासो निस्सय इसोरा नोंखौ साक्सेस खालामगोन आरोना नों जुदि इसोरखौ फोथायनानैल' मानसिनि मेगननि नोजोराव गाज्रि आखु गाज्रि बेबहार खालामनानै नोङो लाबाय थायोब्ला नोंखौ इसोरा मालाबाबो निमाहा होनाय नङा आरोना माब्लाबा सानसे नोङो खैफोदाव गोग्लैखागोन आरोना लोगोफोर बिनिखायनो लोगोफोर आङो आंनि चेनेलजों बुंनो सानो इसोरखौ सिबि आरो नों गोसोआव गाज्रि आत्माखौ दाला लोगोफोर गाज्रि आत्माखौ लायोब्लानो गाज्रिया साबफानो बोलो मोनो बेखौनो बुंबाय आरोना लोगोफोर आंनि बुंनायफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहाखौ होनांगोन आंनि जिउआवबो इसोरनि फारसे गोबां दुखु जानानै थांदों लोगोफोर बिनिखायनो आङो ससियेल मिडियाजों फंसे फंनैबाबो बुंनो लुबैयो इसोरनि फारसे इसोरखौ माबायदि अननांगौ नों माबायदि गावखौ देलायनानै मोजां मोनो गावखौ साफा थानानै मोजां मोनो बेबायदिनो इसोरखौबो नोङो अननो रोंनांगोन इसोरखौबो नोङो मान सनमान खालामनो रोंनांगोन लोगोफोर जेब्लायबो जेरावखि थाङा बेखौनो आङो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर